थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ दिनै गाजा गोमजायै जोबनानै थाङो। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थांनाय 27, 28 आरो 29 जानुवारिनिफ्राय जानाय सानथामनि हाबाफारिया दिनै जोबनानै थाङो। आरो बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हादरनि थुनलाइगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिखौ सुबुं सोदोमस्रि आयदानि सायाव सावरायनानै गाजा गोमजायै फोजोबो। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर डक्टर अनिल बर'आ थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि जोबथा सानाव बाहागो लाना गोजोननाय फोरमायदों। बे हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जि हारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, CUTS इन्डियानि डक्टर भिना भद्याधरन आरो गोबां थुनलाइयारि बिथांमोना बाहागो लायो। थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुं आफादनि कनभेनर प्रणब ज्योति नार्जारिया मोजाङै मोजां खुंफुंनो हानायनि सायाव फोरमायथियो। दानिया फैदो कनभेनर प्रणब ज्योति नार्जारि बिथाङा खौरांनि गेजेरजों आबुङै मा फोरमायदों जों मिथिना लानि। सिमबो गोजोन बिलिफां बावहरबाय। दिनै जोंनि क'क्राझार लिटारि फेस्टिभेलनि थुनलाइयारि फोरबोनि जोबथि सान आरो जोबथि साननि जोबथा हाबाफारिया दिनै जानानै थांबाय। भेलेडिक्टरि सेसननि गेजेरजों आरो बिनि उनाव दाहा हारिमु हाबाफारि दंबायो, हारिमु मोनाबिलि, बेजों थुंगेहैसिगोन। आरो बे सानथामनि हाबाफारियाव जोंनि हादोरनि आरो गुबुन हादोरनिबो प्राय 100नि बारा खन्थाइगिरि, लिरगिरि, पाब्लिसार्स आरो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावग्रा आर्टिस्ट, पेइन्टार आरो जायफोरा मिडियाजों सोमोन्दो गोनां बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों। नुजाथिफैनानै दिनै जोंनि बै सानथामनि हाबाफारिखौ बिथांमोना जाफुंसार खालामदों। थारैनो बियो जोंनि थाखाय, जोंनि बर'लेण्डनि थाखाय, जोंनि बर' हालामनि थाखाय, क'क्राझारनि थाखाय बे मोनसे मोजां बियो रादाब। जोंनो उनाव आरो जों जाफुंसारै बिदि हाबाफारि जों खुंबावनो हागोन आरो खुंबावनायनि गेजेरजों जों जोंनि राव थुनलाइखौ जों बायजोनि मुलुगाव आरो जों बांसिन जाफुंसारै जों लांनो हागोन, गेवलांसारसिनै जों लांनो हागोन। क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि गेजेरजों दाथ' जोबोद मोजां मोनदों। जोंनि बिथाङा बुंदों, बिथांमोना जे जों गेदेर गेदेर सिटिनिफ्राय जों फैनानै नोंथांमोननि बायदि जों फिसा सिटियाव फैनानै बेयाव जिथु बिनि मिथिंगा महर, बिनि गामियारि जि थासारि, बेयाव फैनानै जों जोबोद गोजोनदों। आरो नोंथांमोननि राव थुनलाइ आरो हारिमुनि जायफोर जों बेयाव दिन्थिफुंनायखौ जों नुदों, नुनानै जों जोबोद गोजोनदों आरो जों उनावबो फैबावगोन। बिथांमोना बे रोखोमनि मेसेज होदों। खुंफुंनायनि माबायावनो दङ, जों बोसोरथाम खुंखांबाय आरो जों खुंबावनायनि माबायावनो दङ, खुंगोन। बेयो जोंनि रायजो राजाफ्रा आरो जोंनि सोरखाराबो गोसो गुदुङै जुदि सिगांबोबाय थायोब्ला, मदद होबाय थायोब्ला जों बोसोरफ्रोमबो बेखौ खुंलांबाय थागोन। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननिसिम हामलायनाय जासिग्रोबाय। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव क'क्राझाराव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो 2024खौ नै दाखालि 27 जानुवारियाव जागायनानै दिनै 29 जानुवारियाव बियो थुंगेफैबाय। बे सानथामनि हाबाफारियाव गोबां आयदाफोरनि सायाव सावरायनाय जाबाय। जेरै जोङो दैमानि सोमोन्दै दिनै सावरायदों। मैयाफोर जोङो थुनलाइयाव गोदान गोदान बिथिंफोर जेरै साइन्स फिक्सन, फान्टेसि, बिदिनो गोदान गोदान बिथिंफोर जायफोर फैदों बिनि सायाव सावरायनाय जालांबाय। आरो बिनि अनगायैबो भारत नाङैनो गासैबो रावफोरनि थुनलाइगिरिफोरखौ हांख्रायहरनानै खन्थाइ फरायनाय, सुंद' सल' फरायनाय आरो सल'मा फरायनाय बेबायदि हाबाफारि खुंफुंनो हाबाय। बेनि अनगायैबो म्यानमार, थाइलेण्ड, श्रीलंका, बांलादेश, जापान आरो केनियानिफ्राय जोंहा थान्दैफोर फैदों। बिथांमोनाबो बिथांमोननि सोरजि आरो थुनलाइनि सोमोन्दै बिथांमोना बिबुंथि लाखिलांदों। आरो बे गासैबो सेसनफोरानो जोंनि थुनलाइगिरिफोरखौ थुलुंगा होनो हादों, जोंनि थुनलाइगिरिफोरखौ मुजिहोनो हादों, गोसो बोनो हादों। आरो बियो मोनसे जाफुंसार थुनलाइयारि फोरबो महरै बियो खुंफुंजादों। लकेलिटि हिसाबै जोंनि आसाम बा बिटिआरनि बबे बबे जिल्लानिफ्राय जोंनि थुनलाइगिरि आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो? बेयाव क'क्राझार थुनलाइयारि फोरबो होननानै बेयाव बिटिआरनिल' बा बिटिआर सोरखारा खुंदों होननानै बिटिआरनिल' फरायगिरि फैदों नङा। सारा दुलाराय आसामनिनो थुनलाइगिरिफोरा बेयाव बाहागो लाफैदों। लाइमोन लिरगिरि, आइजो लिरगिरि, जोंनि गागि लिरगिरिफोर आरो गोदानै लिरनो सोलोंनाय लिरगिरिफोरा बेयाव बाहागो लादों। आरो बेयाव हांख्रायजानाय खन्थाइगिरि बा थुनलाइगिरिफोरनि अनगायैबो जोंहा अरदाब सेरनि खन्थाइ हाबाफारि दंमोन। बेयाव गोबां खन्थाइगिरिफ्रा बाहागो लादों। बेयाव आरो हांख्रायजानाय हांख्रायजायैनि बाथ्रा गैया।
जायनो खन्थाइ मोजां मोनग्रा, खन्थाइ आवरायनानै मोजां मोनो, खन्थाइ लिरनानै मोजां मोनो, बिथांमोना बेयाव गोसो गुवारै माने गाव गावनो फैनानै बाहागो लाफैदों आरो बेबो मोनसे जाफुंसार हाबाफारि महरै नुजाथिदों। बानजायगिरि हिसाबै नोंथांमोना बे सानथामनि हाबाफारि खुंनाय जिहेतु थुनलाइयारि फोरबो बे जाफुंसारदों। जोंनि जि नाजानायमोन बे मोनसे फिसा ओनसोलाव, क'क्राझार बायदि मोनसे फिसा टाउनाव दुलाराय भारतनि मानसिखौ आरो गुबुन गुबुन हादरनि मानसिफोरखौ बेयाव लाबोनो जिबायदि जोङो नाजादोंमोन, जों लाबोनो हादों। आरो जोंहा एसेबां नांगौबायदि खाबु बेयाव गैया, थेवब्लाबो जोंनि नाजानाय आरो जोंनि जि हायो होनाय खाबुफोरनि गेजेरजोंनो बिथांमोना गोजोनग्लायनायखौ फोरमायदों, बिथांमोना सेटिसफेक्सन मोननायखौ फोरमायदों आरो बिथांमोना जोंनि बे हाबाफारिखौ गोबां बाख्नायलांदों। थुनलाइनि हाबाफोरनि अनगायैबो बेयाव माखासे हारिमुवारि आयदाफोरखौबो जोङो लादों होननानै साननाय जादों। थुनलाइयारि फोरबो बुंनायनि जाहोनानो बेनोखा, बेयाव थुनलाइल' नङा, बेयाव हारिमु दङ, बेयाव आर्ट एन्ड कालसार दङ, बेयाव नोङो बिनि अनगायैबो जोङो जार्नालिस्ट स्पिक होननाय खौरांगिरिफोरनि मोनसे हाबाफारि बेयाव लादोंमोन आरो बेयाव आर्टिस्टफोरनि मोनसे हाबाफारि जों लादोंमोन आरो बेयाव बिजाब फोसावग्रा फसंथानफोर, पाब्लिशार्सफोरनि मोनसे हाबाफारि लादोंमोन। जे बिजाब फोसावनायाव जे गोबां चेलेन्जेसफोर फैदों आरो जोंनि बर' बिजाब फोसावगिरिफ्रा बा बर' बिजाब लिरगिरिफोरा बैफोरबायदि चेलेन्जेसफोरजों माबायदि मोगा मोगि जानांदों, बेफोरनि गोबां बाथ्राफोरखौ दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जों मिथिनो हादों, रोखा जानो हादों। हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरजों लोगोसे माखासे बायजो हादरनिफ्रायबो बेयाव गोबां गेदेर गेदेर थुनलाइगिरिफोरा बाहागो लादों। बिथांमोनहा माबायदि रेसपन्स बा माबायदि गोजोननाय दं? बिथांमोना बेयाव गोजोननाय फोरमायदों। बिथांमोना गोबां जायगानि थुनलाइयारि बिदि फोरबोफोराव थांबाय थाखायो, नाथाय जोंनि नैबे थुनलाइयारि फोरबोखौ बिथांमोना पेकिउलियार रोखोमनि, मोनसे स्पेसिफिक रोखोमनि होननानै सानलांदों आरो बेयाव जोंनि जि खुंनायनि आदब बियो गुबुनफोरनि बायदि नङा। जोङो बेयाव जेसेबां हायो एसेबां जोंनि फरायसाफोरखौ इनभल्भ खालामदों, जोंनि लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जों बेयाव बाहागो लाहोदों आरो बियो थारैनो मोनसे आलादा रोखोमनि, गुबुन रोखोमनि मोनसे थुनलाइयारि फोरबो जादों होननानै बिथांमोना गनायलांदों।